खुलुमबाय बयखौबो बड' मिक्सार चेनेलाव नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासे नायलांबाय था। नोंथांमोना आं दिनै खोन्थागोन जोबोद गाज्रि खौरां आरो दुखु नांथावबो। आं दहाय फुङाव फेसबुक नायब्ला नुदों क'क्राझार जिल्ला बिसमुरियाव सोरबा सिनाय मोनि बर' आइजोनि गोथै सह मोन्दों आरो बेखौ पुलिसनो खौरां हरदों। लोगो लोगोनो जायगायाव फैनानै सुरा लादों, नाथाय बिनि मुं आरो बहा थायो मिथिनो मोनाखै आरो जिनहारि खालामनानै बुथारदों होननानै सन्देह खालामदों। सिगाङावबो जोंनि बर' आइजोफोरखौ जिनहारि खालामनानै गोबां बुथारबोबाय आरो दाबो बिदिनो जानो हमबाय। बेखायनो जोंनि बर' आइजोफ्रा जेराव मेराव बेरायलाबायनाङा, दा बोथोरा बारा थिग नङा। नोंथांमोना अननानै मानिलाय जेराव मेराव बेरायहैलाबायनाङा। आजिखालि लोगोबाबो बारा फोथैजाला, माब्ला मा जागोन रावबो हमनो हाया। आरो नै दाख्लै बावैसो जोंनि बर'खौनो दानख्लाब सुख्लाब बुथारदों, नोंथांमोना बेखौ मिथिखाबाय जानांगौ। बेखायनो नोंथांमोनहा जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा जेराव मेराव बेरायलाबायनाङा, दा बोथोरफ्रा बारा थिग नङा। मानोना जोंनि बर'खौल' बांसिन बिदि खालामबोगासिनो, जोंनि बर' आइजोफोरखौ बांसिननो बिदिनो जिनहारि खालामनानै बुथारबोदों, सिगाङावबो गोबां बुथारबोबाय। बेखायनो जोंनि बर' आइजोफ्रा जेराव मेराव दाथां, जेराव मेराव बेरायलाबायनाङा, लोगोबाबो बारा फोथायलाबायनाङा। बेखायनो बिनि थाखाय आं बे भिडिअखौ बानायदोंमोन। नोंथांमोना जेरावबो बेरायलाबायनाङा। थ' दिनैनि थाखाय भिडिअआ एसेनोसै। गोजोननाय थाबाय भिडिअ नायनायनि थाखाय। थेंक इउ।